खृष्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोदों। बेजों लोगोसे दायो जायफोरानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो आरोबाव फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअआव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। तो ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। तो बेनिखायनो मिजिंथिहरबावदों जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ आंनि भिडिअखौ जोबजासे नायनांगोन आरो नायखांनायनि उनाव आरोखिना खोनाफेरै मिथिफेरै सोरबाफोर दङब्ला बेनि सायावहाय खोनानो मिथिनो मोनगोन होननानैबो नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो मिजिंथिहरबावदों। अब्ला ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननो आङो बे समाव सिनायथि होनि बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट दिनै लिरनानै हरदों। तो बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आं नोंथांमोननो सिनायथि होनि तो बिथांनि नामानो जाहैबाय अनजिला बसुमतारी। बे समाव बिथां अनजिला बसुमतारीखौ दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअआव आङो स्पेसियेलि वेलकाम खालामदों आरो बेजों लोगोसे बिथांखौ आङो आंनिफ्राय थेंक इउ बो दिनै आङो जासिहरदों आंनो बेबायदि कमेन्ट लिरनानै हरनायनि थाखाय एबा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय। अब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे समाव आङो नोंथांमोननो आङो बे समाव बिथां अनजालि बसुमतारीया आंनो मा कमेन्ट हरदों आङो बे समाव नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि। बिथाङा आंनो बेबायदि लिरहरदों, आदा आं बिखौ मिथिनो लुबैदों हाबा जानाया गोनांथार नामा? बेनि सायाव अन्नानै भिडिअ लाबोलाय आदा। तो खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे समावहाय अनजालि बसुमतारीया आंनियावहाय गावनि कमेन्टनि गेजेरजों बेखौनो दिनै सोंहरदों जे हाबा लानाया गोनांथार नामा ना लानांगौआ हाबा जानाया जोंनि मानसिनि लाइफआव इम्परटेन्टथार नामा? बेखौ दिनै बिथाङा गावनि कमेन्टनि गेजेरजों मिथिनो लुबैदों आरो बेनि सायावनो भिडिअ लाबोनो थाखायबो आंखौ रिक्वेस्ट खालामदों आरोखि। तो अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायदों आङो नोंथांमोन बयजों लोगोसे बा बिथां अनजालि बसुमतारीजों लोगोसे उइथ माय स्मल नलेज जोंहाय नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानबाय। तो आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन बिथां अनजालि बसुमतारीजों लोगोसे। तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मानसिया संसाराव थांनानै थानायाव आरोखि ना इसोरा मानसिखौ बा आगोल जेब्लानाखि इसोर जिसु ख्रिस्टआ जेब्ला मानसिखौ सोरजिदों आदमखौ जेब्ला सोरजिदोंमोन बे समावहाय आदमखौ हारसिं थानायखौ इसोराबो लुबैयाखै बेनो लोगो खालामनानै होफैदों ना बेनो जाहैबाय जायखौ जोङो बर'आवहाय हबा होननानै मिथिनो मोना। तो बेखौ दिनै नायोब्ला ना बेखौ दिनै जोङो गोसोखाङोब्ला बेबायदि जारिमिनफोरखौ घटनाफोरखौ जों दिनै नाहरोब्ला मानसिया हाबाखौनो लाथारनो नांगौ ना दुखुनि समाव खैफोदनि समाव आरो बायदि बायदिनि समावहाय ना बिसि फिसायजों गोबांथार जों दिनै मदद मोनज्लायो बा सहाय दिनै जोङो होलायनो हायो सुखु दुखुआव आरोखि। दिनै बेखौ दिनै आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोखि। तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे गिबियावनो आङो बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोग्रोनो सानबाय। जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ आं बे समाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनि। तो बेखौनो बाइबेलाव बुंदों इब्रायारि 13 बालाबनि 4 सिरियाव बेखौ फरायब्ला मोननो हागोन। आं फरायनि जिसुनि मुङै मा बुंदों। हाबा खालामनाया बयजोंबो मान होजाथों आरो बिहि बिसायनि गेजेराव गावजों गाव फोथाय जाथाव जाथारनांगोन मानोना बिहि हाग्रा खाग्रा आरो जिनाहारि खालामग्राफोरखौ इसोरा बिसार खालामगोन। तो खोनाबायना जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारै खोनाबाय। तो इब्रायारियावहाय दिनै बेखौ बुंबाय 13 बालाबनि 4 सारियावहाय मानो हाबा खालामनाया
बयजोंबो ना मान होजाथों ओमफ्राय बिहि फिसायनि गेजेराव ओरैबायदि फोथायजाथावथाव जाथारनाया बा फोथायजाथावथाव जानाया थाथारनो नांगोन आरो बिनि सायाव हिनजाव थासेयावबो फिसाय थासेयावबो फिसाय हाग्रा खानाय आरो हिनजाव थासेयावबो हिनजाव बा बिहि हाग्रा खानाय माने गुबुनजों थांनाय गुबुनजों जिनाहारि जानाय बेबायदि जायोब्ला इसोरा दिनै बेखौ बिसार खालामगोन गनाय नंथ्रा ना बियो इसोरजों गनाय नंथ्रा बिसार खालामजाथारगोन इसोरजोंहाय थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बे बाइबेल सिरिनि गेजेरजों आरोबाव नोंथांमोनजों आङो गोथौसिन शेयार खालामनो दिनै सानबावदों अब्ला फैदो बे समावहाय जोङो नायनि बा जों मिथिनानै जोङो लानि दे दा जों गोथौ मिथिसिननानै लानि दे मानो हाबा खालामनाया जों सुबुं समाजाव जोंनि मानसिनि जिबनाव मानो इम्परटेन्टथार मानो गोनांथार आरो हाबा खालामाब्ला मा जायो आरो हाबा लाब्ला मा जायो ना एसेयावनो जों एसेब्लाबो दिनै जों बुजिनो हाखाबाय थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बाथ्राया दिनै बेनो ना स' दिनैनि मुगायावहाय साननानै नायबा इनायनो दुखुनांथाव दिनैनि बे प्रेजेन्ट बुहुमावहाय प्रेजेन्ट टाइमाव जोङो गोथौ बिनि सायावहाय बिजिरनानै नाहरोब्ला इनायनो लाजिथाव आरो दुखुनांथावबो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना मिथिगौना बाथ्राया दिनै बेनो जाहैबाय बहाय लाजिनांथाव बाथ्राब्लाबो बा लाजिनांथाव सोदोबफोर दंब्लाबो बुंथावा सोदोब दंब्लाबो आं नोंथांमोनजों बे सोदोबफोरनि गेजेरजों शेयार खालामाब्ला माने मोजां रोखोम रोखा बा क्लियार जानाय नङा होननानै आं सानो थ' बेखायनो बे सोदोबफोरखौ दिनै आङो बाहायगोन थ' मानो होननानै बुङोब्ला दिनैनि मुगायावहाय जिनाहारिया जोबला ओमफ्राय सासेया गुबुन सासेनि हिनजावखौ बेबायदिनो बायदि बायदि गाज्रि हाबा मावनाया दिनै जोबला नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनि सायाव जों गोथौ जों मिथिनानै जोङो लानि दिनैनि बे मुगायावहाय दिनै बेबायदि दिनै जागासिनो दङ ना गावजों गाव जिनाहारि गावजों गाव बायदि रोखोम आरो जिनाहारि खामानि मावनो थाखाय जों दिनै इसोरखौबो गिला मानसिखौबो गिला मान सनमानखौबो दिनै जोङो साननानै नायला ना दिनै बेफोरबादि जों सुबुं समाजाव मा जाबाय जुनारनि आखुनि समान दिनै बे बुहुमाव एक मानसिफ्रा दिनै जागासिनो दङ आरो जुनारनि महरबो दिनै लागासिनो दङ ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै आं मानो बे बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना बुजिहैगोन थ' आरो दिनै बेल' नङा बेबायदि जाहोननि थाखायनो मिथिबायना बाइबेलाव हाबा खालामनाया गाहाम होननानै बुंदों दे मिथिबायना बेबायदि घटनानि थाखायनो बेबायदि खारननि थाखायनो बेबायदि जाहोननि थाखायनो बेबायदि समयसानि थाखायनो जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव बुंदों जे हाबा खालामनाया गाहाम नाथाय दानि बे बोथोराव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर हिनजाव गोनांखाफ्राबो हाबा खालामखानायफ्राबो दिनै मा गुबुनजों जिनाहारियाव थांसै गुबुनजों गाज्रि खामानि मावसै ना बायदि बायदि दिनै जाथि बंस'बो दिनै सिनायला बेबादि दिनै हाबबाय जों सुबुं समाजनि गोसोआव आखल आखुफ्राव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे समावहाय आं नोंथांमोननो आरोबाव गोथौसिन आङो शेयार खालामनानै होनि नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय बा आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय अब्लानो बुजिगोन दा बाइबेलाव बुंदों बेखौनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे समाव आङो नोंथांमोननो एसे रोखायै बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोनो सानबावबाय जे बिथां अनजालि बसुमतारिनि कमेन्टनि सायाव दा बिथां अनजालि बसुमतारिनि कमेन्टखौ लानानै मानो हाबा लानाया गोनांथार बा हाबा लानाया गोनांथार नामा बे बाथ्रानि सायावहाय थ' अब्ला बे समाव आङो नोंथांमोननो गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोनि थ' बेखौ मोननो हागोन 1 करिन्थ 7 बालाबनि 1 आरो 2 सिरिखौ आं फरायनानै खोनासंहोनि जिसुनि मुङै बेयाव बेबायदि लिरदों 1 सिरियाव नोंसोर आंनियाव लिरहरनायफोरनि थाखाय दा आं बुंफिननोसै जाया हाबा खालामा लाबा थायो बियो गाहाम हाबा मावो खोनाबायना थ' आसा खालामो नोंथांमोना
खुब रोखायै गाहामथारै खोनाबाय मा होननानै बुंदों बाइबेलावहाय जाया हाबा खालामा लाबा थायो बिथांमोना मा मावोनो गाहाम हाबा मावोनो ओमफ्राय 2 सिरियाव फरायनि नाथाय जेथिंबो जिनाहारि जानायाव पापआव गोग्लैयै बायदि सासे हौवाहा गावनि बिहि थाथों आरो सासे हिनजावहा गावनि बिसाय थाथों ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ खुब रोखायै खोनाबाय आरो बुजिबाय ना आं दहाय एसे गिबियाव नोंथांमोनजों शेयार खालामबाय जे दिनैनि बे मुगायाव जिनाहारिया जेब्ला सासे गुबुन सासेखौ ना एडाल्टारियाव थांनाय गाज्रि सोमोन्दो लाखिनाय दिनै बे जोबला तो बेनि थाखायनो बाइबेलाव बुंदों मा हाबा खालामनाया गाहाम आरो जुदि हाबा खालामा लाबा थायोबा बिथांमोना दिनै गाहामखौ दिनै मावो आरो बाइबेलाव बुंबावदों बेफोरबायदि जिनाहारि गाज्रि खामानियाव थाङैनि थाखायनो सासे हिनजावहा बा सासे हौवाहा गावनि बिसि थाथों आरो सासे हिनजावहा गावनि मा थाथोंनो फिसाय थाथों मानो जिनाहारियाव थाङैनि थाखाय जेन' गाज्रि पापआव थाङा जेन' जिनाहारियाव थाङा दहाय जों एसे गिबियावनो जों बाइबेलनिफ्राय फरायनानै जों खोनानो मोनबाय जे फिसाय हाग्रा खाग्रा बिहि हाग्रा खाग्राखौ इसोरा नागारथारनाय नङा बिसार खालामथारगोन होननानै बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो बेनि थाखायनो मा खालामनाया गाहाम हाबा खालामनाया दिनै गाहाम आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय जुदि गावखौ हमथानानै थानो हायोब्ला हाबा खालामा लाबा ना बेफोरबायदि जिनाहारि गाज्रि हाबा मावनायनिफ्राय गावखौ जुदि हमथानानै थानो हायो बा लाखिनो हायो अब्ला बाइबेला मा होननानै बुंदों हाबा खालामा लाबा थानाया गाहाम अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय जेथिंबो जिनाहारियाव थाङै बायदि होनथारदों बाइबेलाव गाज्रि खामानियाव थाङै बायदि गुबुनजों जिनाहारि सोमोन्दो जायैफोरबादि सासे हौवाहा गावनि बिहि थाथों आरो सासे हिनजावहा गावनि बिसाय थाथों होननानै बाइबेलाव बुंथारदों आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि बे बाइबेल सिरिया जोंखौ मा फोरोंनो नागिरदों आरो बेखौ मोननो हाबावगोन बे 1 करिन्थनिनो 7 बालाबनि 9 सिरि आं फरायनानै खोनासंनि नाथाय नोंसोरो गाव गावखौ हमथानो हायाब्ला हाबा खालाम बुंथारबाय आरोबाव ना जुदि गाव गावखौ हमथानो हायाब्ला हाबा खालाम आरो हमथानानै थानो हायोबाथ' गाहाम मोजां हाबा मावनाय जायो होनखाबाय तो मानोना गाहाय सिरियाव बुंबाय दै मानोना लुबैनायजों गोसो खामब्लावनानै थानायनिख्रुइ हाबा खालामनाया हामसिन मा होननानै बुजिखो नोंथांमोना मानोना लुबैनानै गोसो खामब्लावनाय होनदों गोसोआव ओरैबादि रोहो रोहो जोंनाय बेफोरबायदि जानायनिख्रुइ हाबा लानाया हामसिन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बे गोसोआव ना लुबैनायजों ओरैबादि जोंब्लावनायखाय ना खामब्लावनाय बायदि जानायखायनो दिनै जों मानसिफ्रा गाज्रि हाबा मावनो गिया जिनाहारि खालामनो गिया बा गुबुन सासेजों जिनाहारि खालामनो बा सोमोन्दो लाखिनो बेबायदि रिलेशनशिपआव थानो थाखाय बेखौ दिनै गिला मानो बेफोरबायदि थानायनि थाखायनो तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बाइबेलाव बुंदों जेन' जिनाहारियाव थाङैनि थाखाय सासे हौवाहा सासे हिनजाव थाथों आरो सासे मा होननानै बुंदों आरो सासे हिनजावहा सासे फिसाय थाथों होननानै बाइबेलाव दिनै बुंथारबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बा बेबायदि जाहोन खारननि थाखायनो हाबा खालामनाया गोनांथार आरो जुदि गावखौ हमथानो हायो आरो हाबा खालामाखै बिथांमोन बायदिया गाहाम हाबा मावनाय जायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ अनजालि बसुमतारीजों लोगोसे मानो हाबा खालामनाया गोनांथार बा हाबा खालामनांगौआ गोनांथार नामा बे बाथ्रानि सायाव गाहामथारै बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरबाय आरो बेखौनो बुजिबाय होननानै आं सानबाय जे थानो हायाबा लुबैनानै गोसो खामब्लावलायनाय जायोब्ला हाबा खालामनाया गाहाम आरो जुदि थानो हायोब्ला गावखौ हमथानानै हाबा खालामालाबा थायोब्ला मोजां हाबा मावनाय जायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो बुजिनायनि थाखाय नायगिरि साफ्रोमनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों खुलुमबाय